गिबिसिनथारावनो आङो जोंनि इसोर जिसुखौ हाजासे हामबाय होदों बे समखौ होनायनि थाखाय। आरो नैथियाव जायफोरा बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय। अनजाग्रा लोगोफोर, आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, मानोना भिडिअखौ गोलाव खालामोब्ला आपल'ड खालामनायाव एसे प्रब्लेम जायो। बेनिखायनो आङो भिडिअखौ गोलाव खालामोबाथ' गोलाव खालामनो हायो, नाथाय आङो भिडिअखौ गुसुंल' खालामनो सानदों। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जों बयनिबो जिउआव इम्परटेन्ट मोनसे टपिक, जाय टपिकखौ आङो रायलायनो आखायाव लादों बे जाहैबाय हाबा जानायनि सोमोन्दै। हाबानि सोमोन्दै आङो अनजाग्रा लोगोफोर रायलायनो नागिरदों। जों बयबो मानसियानो अनजाग्रा लोगोफोर, जोङो जेब्ला बैसो जायो, सम जायो, जोङो हाबा जाहैनो गोनां जायो, जोङो न'खर बानायनो थाखाय, नङा होमबा अनजाग्रा लोगोफोर? बेनिखायनो जोङो बै हाबा जानायनि सोमोन्दै जों गावखौहाय एसेब्लाबो जोङो मोनथिनानै थानाया मोजां। दा आङो बुंलांनो गोसो जादों अनजाग्रा लोगोफोर, जों बयबो मिथिखागौ जोंनि जोनोमाबो इसोरनिफ्रायसो जायो होननानै, थैनायाबो इसोरनि आखायावसो होननानै जों बयबो मिथिगौ, आरो बिसाराबो इसोरनि आखायावसो। इसोरनि आखायाव मिन्स जिसुनि आखायावसो होननानै जों बयबो मिथिगौ। दिनै अनजाग्रा लोगोफोर, हाबायाबो जिसुनि इसाजों जाथारनांगौ अनजाग्रा लोगोफोर। जोंनि हाबा जानाय बा जोंनि न'खर बानायनाया, नोंथाङा जाय सेंग्राजों हाबा जागोन बा नोंथाङा जाय सिख्लाजों हाबा जागोन, बियो जिसुनि इसाजों, इसोरनि इसाजों जाथारनांगौ। अनजाग्रा लोगोफोर, हाबाया इसोरनि इसाजों जाथारनांगौ। सोर नोंजों गोरोबो, सोर नोंजों गोरोबा, जिसुआसो मिथिगौ। बेनिखायनो जिसुनि खामानिखौ एबा इसोरनि खामानिखौ इसोरनो मावनो थिन। हौवा जगायनाय, हिन्जाव जगायनाय, बियो इसोरनि खामानि दै अनजाग्रा लोगोफोर। बे खामानिया नोंनि नङा। नों गोरोन्थि खालामनाङा बे बिसयाव अनजाग्रा लोगो। नोङो नोंनि गासै जिबनावनो सैनांनो हागौ। जों माब्लाबाबो मिथिया जोंनि थाखाय सोर राइट पारसन। जेब्ला इसोरा राइट टाइमाव राइट मानसिखौ जगायगोन, बेसो जोंनि थाखाय बेस्ट जागोन अनजाग्रा लोगोफोर। सेंग्रा सिख्ला समाव फ्रि थानांगौ। सोरनोबा नों खोथा होनानै, सोरखौबा नेहोनानै इयुनाव नों सोरबा साबसिनखौ मोननानै हाबा जायोब्ला बेयाव डिस्टार्ब जानो हागौ। सोरजोंबा उन्दै समाव खोथा होनानै लानानै हाबा जानो गोसो गैयाब्लाबो हाबा जानो गोनां जायो। हाबा जानो गोसो गैयाब्लाबो बिजों बे बुजिस्लाबनो हायै समाव खोथा होनानै लानायखौ फालिथारनो गोनां जायो। आरो नों गोजोननाय मोननाय नङा अनजाग्रा लोगोफोर, नों सान्थि मोननाय नङा। नोंनि जिउआव गोबां मोजां सिख्ला फैयोब्लाबो, नोंनि जिउआव गोबां मोजां सेंग्रा फैयोब्लाबो नों बिसोरखौ लानो हानाय नङा अनजाग्रा लोगोफोर। मानोना नों उन्दै समावनो गोरोन्थि खालामखांखाबाय। बैसोरजों नों हाबा जानो हानाय नङा आरो अनजाग्रा लोगोफोर। नों जायजों नों खोथा होलायदों, उफाय गैया, नों बिजोंनो हाबा जानाङो अनजाग्रा लोगोफोर। गोरोन्थि खालामनायनि थाखाय, उन्दै समाव बुजिस्लाबनो हायै समाव खोथा होनायनि थाखाय आरोना अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो साफ्रोम सेंग्रा सिख्लाफोरानो इसोरनि इसाखौ नेनांगौ अनजाग्रा लोगोफोर। इसोरनि हास्थायनाय, इसोरनि इसाखौ नेनांगौ। इसोरनि इसाया नोंनो आंनिब्ला जाखागोन। इसोरनि इसाया नोंजों आंजों न'खर बानायनांगौब्ला जाखागोन। इसोरा जों बयनिबो थाखाय सानो। जों सिन्था खालामनांगौ गैया। थि समाव नोंनो थि मानसि जगायगोन, जायजों नों मोजां न'खर बानायनो हागोन, जायजों नों हाबा जानानै नोंनि जिउआव गोजोननाय फैगोन। बेनिखायनो बे बैसोआव गावखौसो बानायनो गोसो हो अनजाग्रा लोगोफोर। सैनांनायसो अनजाग्रा लोगोफोर हाबा जानाय जिबना। सोरनिबा थाखाय मावख्रुबनो गोनां जानाय, बिमा बिफा आरो गावनि थाखाय 1 नाम्बाराव, 2 नाम्बाराव हिन्जावनि थाखाय मावख्रुबनो गोनां जानाय, फिसायनि थाखाय मावख्रुबनो गोनां जानाय, गथ' गथायनि थाखाय मावख्रुबनो गोनां जानाय। बेफोरबायदि जिबनखौ जोंनि जिउआव एफा थाब लाबोनो नाङा। गावखौ दानानै लाग्रोनांगौ अनजाग्रा लोगोफोर। गावनि सेंग्रा बैसोखौ बा सिख्ला बैसोखौ थाबनो फोजोबनानै लानो नाङा। हारसिङै थानाया थिग नङा, समबादि जागोन अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो गावनि सेंग्रा बैसोखौ थाबनो फोजोबनानै दाला अनजाग्रा लोगोफोर। जोङो जोंनि फरायनायफ्राव, जोङो जोंनि साख्रि बाख्रि मावनायफ्राव, हा न' बां सोरजिनायफ्रावसो जोङो दिनै गावखौ नांथाबनानै थानांगौ। बिनि उनावसो जोङो थिग सम जायोब्ला, हाबा जानायनि टाइम जायोब्ला जोङो इसोरजों रायलायनायनि गेजेरजों, नोंथाङा सासे सिख्लाब्ला मोजां सेंग्रा जगायनो थाखाय इसोरनाव हांख्रायनांगौ, खावलायनांगौ। आरो नोंथाङा सासे सेंग्राब्ला मोजां हिन्जाव जगायनो थाखाय इसोरनावहाय आर'जनि गेजेरजों खावलायनांगौ। अब्लासो नोङो गोजोनै हाबा जानो हागौ अनजाग्रा लोगोफोर। नोङो गावनि गथ' गथायफोरखौबो गोजोन होनो हागोन, मोजाङै नोङो न'खर बानायलांनो हागोन।
अनजाग्रा लोगोफोर दा खायसेया सानगोनलाय आरो बेलाय बोरै जानांगौ बोरै नेबाय थानो हानांगौ बेबायदि सानगोन आरो अनजाग्रा लोगोफोर इसोराथ' जोंनोहाय एसेब्लाबो गोलाव सम होदोंना थांना थानो थाखाय जेरै 80 बोसोर सोरनोबा बेबायदिनो 90 बोसोर गोबाव होदों आरो बाइबेलनि बायदिब्लाथ' 120 बोसोर जों थांनानै थाबावोसो संसाराव जोङो बेबायदिनो बे जोङो सिंगोल थानानैनो जोंनि फरायनायफोरखौ जोङो आवगायलांनो हायो जोंनि साख्रि बाख्रिफोरखौ जों आवगायलांनो हायो जों न' बांफोरखौबो जों हारसिङैनो हा हु न' बांखौबो जों सोरजिलांनो हायो अनजाग्रा लोगोफोर आरो बिनि उनावसो जोङो थिग समावहाय मा जायो इसोरजों जों आर'ज खालामनायनि गेजेरजों रायज्लायनानै आर'जनि गेजेरजों इसोरजों रायज्लायनानै जोङो बिनो हायो इसोरनाव जोंनि बेबायदिनो हाबा जानायाव सासे मोजां मानसि नांगौ बेखौ जों बिनो हायो बा नोंजों मावफानाय बबेबा स्कुल बा नोंनि अफिसफ्रावनो नोङो मोजां मानसिखौ इसोरा राइट पार्सनखौ नोंनो राइट टाइमावहाय नोंजों मिलायहोगोन अनजाग्रा लोगोफोर बेफोरनोथ' इसोरनि अननाय अनजाग्रा लोगोफोर बे नाथाय नोङो साना हसिया बुजिस्लाबा मास्लाबा दिनै उन्दै समावनो नोङो जुदि हाबा जायोब्ला बै संसारा गोजोनखौ जों नुहुरा आरो फिसा मिस्टेकनि थाखायनो नोंनि गासै जिबनाव नोङो भुगिनांनो हागौ आरो अनजाग्रा लोगोफोर नों माखासे स्टेपनि सिगाङाव नों बेखौ मावनायनि थाखायनो अनजाग्रा लोगोफोर आं दिनै बाइबेल सिरि फरायनो सानाखै मानोना भिडिअआ जोबोद गोलाव जागोन नाथाय जोंनि बाइबेलावबो लिरनाय दङ अनजाग्रा लोगोफोर नोंथाङा गावनि न' बांफोरखौ हा हुफोरखौ सोरजिनानै लानो हायाब्ला नोङो हाबा खालामनो नाङा होननानै बुंदों अनजाग्रा लोगोफोर दा भिडिअआथ' गोलाव जायो आं सिगाङावनो बुंखादों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर जायफ्रा भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायदों नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरनाय थाबाय अनजाग्रा लोगोफोर जायफ्रा बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम साबायखर गोजोन्थों।